खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरिफोरजों आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय भाइरेल जानायनि सायाव फिनजाथाय होनानै आगुनि एमएलए मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएस आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायदोंब्लाबो बियो बिजेपिआव थांनाय नङा आरो बिथाङा हारिनि जौगानायनि थाखायसो आरएसएस आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों होनना बुंथिदों। नैथि रादाबाव दं हाग्रामा महिलारिया बिजेपिआव जयेन जाब्लाबो बिटिसिनि चिफ खालामनो हाया। मिथिनाय बादिब्ला मानगोनां बिटिसिनि इएम रेवरिया नार्जारिया बे बाथ्राखौ मैया मोनसे प्रेस कनफारेन्सआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा बुंदोंदि 15-16 बोसोर बिटिसिनि चिफ जाबोनाय बिथां हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि चिफ खालामोब्ला बियो मोजां जानाय नङा आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि मोनगोन आरो बिजेपिनि सापर्टारफ्राबो गाज्रि मोनगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। बिथां नार्जारिया बुंबावदों दि बिथां हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों आरो बियो मोजांनि बाथ्रा। जुदि हाग्रामा महिलारिया बिजेपिआव फैमारोब्ला बिजेपिआ बरायगोन, नाथाय बिटिसिनि चिफनि मासिखौ प्रमद बर'नि अनगायै रावनोबो होनाय जानाय नङा होनना फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया काछार पुलिसआ मोनसे सोरसुलुं मोननायनि गेजेरजों दिग्लि बाहादुरपुराव संदाननानै 20,000 याबा टेब्लेट ड्राग्स बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे जाथायनि गेजेरजोंनो फालांगियाव लोब्बा थानाय दिग्लि मणिपुरिनि बास्ति गामिनि श्रीमती कुमनि किम हिउमार 37 बोसोर बैसोनि सुबुंखौ पुलिसआ खानो हायो होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया NDA सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों होनना मिथिनो मोन्दों। ओनसोलाव जुदि राजखान्थिया थि नङाब्ला बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो हागौ होनना BPFनि आफादगिरि लोगोसे दानि MCLA हाग्रामा महिलारिया बुंबावदों। मख'जाथावदि बिथाङा बुंबावदों दि BPF दोलोआ फैगौ 2024 मायथाइयाव लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन, नाथाय बिजेपिनि हेंथायै बेयाव बिजाथि फसंनाय नङा। लोगोसे BPF दोलोखौ थाबैनो NDAनि लोगो खालामनो थाखाय खावलायदों। BPF दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारखौ हेफाजाब होगोन। BPF दोलोआ आसामाव सासे मन्थ्रि होनो खावलायदों, बिथाङा लाइजामनि गेजेरजों फोरमायदों। बाथि रादाबाव दं मैया उदालगुरि नलबारि दिम्फु क्लाब गेलेग्रा फोथाराव VPIनि भटार खुद्रिखां हानजा सुरनाय हाबाफारि खुंनाय जादों। मख'नो गोनांदि आसाम VPIनि बुंथिगिरि बिथाङा बुंदों, गामसा गाननानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाया बहा थांखो आरो आंनो बिटिसिनि चिफखौ नांगौ होनना हाग्रामा महिलारियाबो महन भगतनि आथिं हमहैदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।